Okay, गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ उदालगुरि लिजेन इउट्युब चेनेलाव बरायफिननाय थाबाय थ' गासैनिसिमबो आरो खनसेबाव गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय आं सानो नोंथांमोना नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ थ' थिग बेबायदि नोंथांमोना जेरै मोजां दं आंबो सासे आफा आनान गसाइनि अननायावनो मोजाङैनो दं थ' बिदिब्ला जोङो खोमायाव हेडफन लागायनानै दिनैनि भिडिअखौ जागायजेनलांनि डरो भोसड़ी वालों भगवान से डरो कुछ अच्छा करो लाइफ में थ' मा बुंनो रायजोफोर बिथांमोनखौ खोनादों बिथांमोना जुलि जाखानायसो होननानै थ' बे समाव आं मा बुंनो लुबैखो जेबो बुंनो लुबैयाखैमोन नाथाय मोननैसो खोथाल' गोसोआव लुबैदों आबे नोंथांमोना हाबा जाखांखाबाय नाथाय थेवबो मोनसे लाइक मोनसे कमेन्ट आरो नोंथांमोननो भिडिअ बानायनांगौ आरो ने सुथियाफोरखौ नांथारगौ आरो ने मा अनलाइनावनो बेफोरबायदि गोबालायनाय बांख्रबलायनाय खुदुमलायनायखौ खालामजोबबा मा गथ' गथायखौबो अनलाइनावनो खांसै नामा नोंसोरलाय फाग्ला फाग्लिफोर आंनि अननायखौ नाय फाग्ला फाग्लिफोर नोंथांमोना स्टार जानो लुबैदों आंबो बेखौ मिथिदों नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि दाख्लै लकडाउननि थाखाय आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डियान गभर्नमेन्टआ जोंनो आयेन बानायना होबाय जे मोनसे फिल्म एबा शुटिं खालामबा फिल्म बानायोब्ला गोबालायनाय खुदुमलायनाय गैयिसो जानांसिगौ होननानै आरो नोंथांमोना मा भिडिअ बानायनायनि गेजेरजों माबा खुदुमलायनो गोबाख्रबलायनोसो फैदों नामा नोंसोरलाय फाग्ला फाग्लिफोर अके मादे अके नों बज'बो ना बिखायाव बज'बो ना गोरबोआव बज'बो ना मायाव बज'बो नोंनि गोसोसै नाथाय आदै मादै नोंथांमोननिसो मोनसेल' खोथा नोंथांमोना जे नों दायो गिदिर जाबाय बुजिनो हाबाय उन्दैखौ फोरोंनाङा जाहाथे बेफोरबायदि भिडिअ बानायनाङा होननानै देखायनाङासो नोंसोरो बे साले ओमफ्राय दे साप'ज नोंथांमोना बिदि बानायबाय दे ओमफ्राय दे नों फिसाला फिसाजोफ्रा सोंबा मा होनगोन नोंसोरो आफा बेयो नोंसोरमोन नामा नोंसोरो अनलाइनावबो गोबाख्रबलायोमोन नामा होननानै खोन्थानोसै नामा नोंसोर थोद साला बदमासफोर लाजिनो रोङा तुम अपनी भावनाओं को डालो अपनी गांड में तुमसे ना हो पाएगा बे भिडिअखौ नुनायनि सिगां आं मानो थैयाखै मा बे भिडिअ मा फोरोंनो नागिरदों रायजोफोर सोरबा खोन्थानो हागोन ना गथ'खौ बोरै बामो गथ'खौ बामना बोरै मोसायो बेखौनो फोरोंनो नागिरदों नामा बे कुछ तो शर्म करो भाई मा स्टार जानो थाखाय सोरनिबा गथ'खौ बामनानैबाबो मोसागोन आरो ने साप'ज बे मोनसे मा होनो बे उन्दै गथ' बिथाङा दुखुबो मोननो हागौ नोंनि मोसानायाव बोरैबा बायसान्स आखाइनिफ्राय गोलैलाबायनानैबो स' बे रिक्स दे नाथाय बेफोरबायदि रिक्स खामानिखौबो जाथावै मोसानो थाखाय माने सेलेब्रिटि जानो थाखाय नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावो ना एसे लाजिलै भाई नाय माबा सेलेब्रिटि जानो लामा मबाइल गंसे लानानै माबा भिडिअ बानायबानो सेलेब्रिटि गावखौनो गाव स्टार सानना लाबाय नामा नोंसोरो मारो भाई इसको मारो कोई अच्छा गुड जब नाय आब' नोंथांखौ मोनसे अखा हाखादों सिलाया फिस्ला जागोन बेखौ मिथिखादों नोङो ओमफ्रायबो स्टार जानो लुबैना मोसादों आरो गोलैबाय मिथिखाबा गोलैबाय होननानै बे भिडिअ जेबो जाला होननानै माबा मोनसे बुंजाखागोन सोरजोंबा होननानै थेवबो बे भिडिअखौनो आपल'ड होबाय आरो एसे लाजिनो सोलों आब' बेफोरबायदि गोलैबाना मालाबा बेफोरबायदि नों जेसेबां भिडिअ बानायनानै रेसपेक्ट मोनगोन ना नाथाय नोंनि आथिं आखाइया बायनानै थांब्ला जिबनाव मोनफिननाय नङा नों थाबायनो हानाय नङा बानायनाङा हामा बिदि भिडिअ तुम अपनी भावनाओं को डालो अपनी गांड में तुमसे ना हो पाएगा
थ' आं दिनै भिडिअ बानायनो गोसो गैयामोन लोगोफोर थेवबो नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय जास्ट मोनसे फिसा भिडिअ आपल'ड खालामना होबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो थाखाय दाबाव लोगोफोर आरो जायफोरनाव भिडिअ दङ बेफोर आंनि वाट्सएप नाम्बार दंखायो नोंथांमोना सेन्ड खालामनानै होबानो जाबाय थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन